नैबे न'आनो जाहैबाय माधव बसुमतारीनि न'। बिथाङा सासे दानि APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय सासे बर'नि फिसा। बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनगाव आनसलिकनि सिङाव थानाय अन्थाइबिल गामियाव जोनोम मोननाय। बिफानि मुङा कन्जुलाल बसुमतारी। बेजों लोगोसे बनगाव आनसलिक एबसुनि आफादगिरि हेमन्त कुमार बरगयारिया बिथांखौ आर'नाइजों बरायफैदों। आरो खौरां बिजोंनि गेजेरजों APSC पास जानो हानाय माधव बसुमतारीया मा फोरमायदों फै खोनासंनि। खुलुमबाय। दिनै दिल्ली खौरां निउज पर्टेल नायगिरि साफ्रोमनिसिम मिन्थिहरनाय जायो। दिनै बनगाव आनसलिकनि सिङाव थानाय अन्थाइबिल गामिनि माधव बसुमतारीया सासे बर'फोरनि गेजेराव APSC पास जाना फैदों। बिथांनाव आं गोबां सोंनानै मिन्थिगोन बिथाङा दिनै मा फोरमायो। अब्ला दिनै दे बेसे खस्थ' खालामनानै नों दिनैसिम APSC खौ पास जानानै फैनो? आङो 2020 आव पस्ट ग्रेजुएसन जानायनिफ्रायनो प्रिपारेसन खालामदोंमोन आरो बियो आंनि सेकेन्ड एटेम्पमोन। फार्स्ट एटेम्पआव आंना प्रिलिम्सआनो क्लियार जायाखैमोन। ओमफ्राय दा सेकेन्ड एटेम्पआव आङो एसिस्टेन्ट एकाउन्टेन्ट अफिसाराव मोनदों आरो। ओमफ्राय दिनैसिम नोङो एसेबां खस्थ' खालामनानै जुदि APSC आनजादखौ उथ्रिनो हादों, बेयाव सोरनिबा हेफाजाब मोनदोंमोन नामा? हेफाजाबाथ' आं सिगाङाव आंनि न'खरनि मानसिफोरखौनो बिमा बिफा ओमफ्राय बिबथै बिमानै ओमफ्राय आंनि आब' फंबाय बिसोरनो फार्स्ट आरो आंखौ हेल्प खालामनाय। बिनि उनाव आंनि ओमफ्राय माखासे लोगोफोर दं जायजों आं प्रिपारेसन खालामदों आरो ज' बिसोरबो कन्ट्रिबिउसन खालामदों। आरो माखासे टिचार्सफोरबो दं बिसोरबो हेल्प खालामदों आरो बिसोरनि गेजेरावनो आंबो गावनि नाजानाय सेल्फ स्टाडि मोजाङै खालामदों। ओमफ्राय बेजोंनो जादों आरो। ओरैनो न'खराव साबेसे दं दा? न'खराव आंनि आब' दङ, ओमफ्राय फंबाय दङ आंहा, ओमफ्राय आंनि आइ बाबा, ओमफ्राय आनै दं, आबै दं गासिबो आरो। बिथांनिफ्राय जों दा मिथिनानै मोनबाय दिनै फिसालानि APSC पास जानानै फैनायाव बेसेबां गोजोननाय दं आरो? आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। जाय मानसिया फिसालानि थाखाय बिफाया जे नामजादा जायो बेखौ बयनिख्रुइ साबसिन होननानै आं सानो आरोखि बे माबायाव। खारन मानो होनबा फिसालानिख्रुइ बिफानिख्रुइ जुदि फिसालाया नाम जायोबा बेखौ इसेबां माने मोजां मोना आरोखि। जेनेबा ओमफ्राय फिसालानिख्रुइ जुदि बिफाया गाव माबायोबा नामजादा जासिनोबा होमबा बेखौ साबसिन मोनो आरोखि। ओरैनो दा फिसालाखौ बबे डिपार्टमेन्टआव एंगेज जाजानो लुबैदों? बेखौथ' आं मा बुंनो रोंबावनो। दा गावसोरनि डिपार्टमेन्टआ जेराव हरो बहाय थांग्रोथोंसै। आरो आं आसा खालामो आरोखि आगोलाव आरो गोजौसिननि थाखाय नाजाबावथों होननानै। बिदिबा गोजोननाय थाबाय।